बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिसि मानगोनां बिसि प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि एगेन्सै दिनै 1 घन्टा खुदिसारनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। मोनफ्रोमबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एफिलिएटेड कलेजफोराव बे हाबाफारिया जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव। मानो होनबा थांनाय गोलाव समनिफ्राय बिसिनि एगेन्सै जों बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव जोङो बेखौ लादों आरो गुवाहाटी दिसपुराव जोङो बेखौबो लाहैनाय जादों। नोंथांमोनहा मिथिगौ थांनाय गोलाव समावहाय जे बिसि लादु सिंहआ माने गोबां माखासे क्रिमिनेल केस दानाय बा फ्रड केस बिथाङा दिनै बेवहाय थानानै दिनै माने इउनिभार्सिटिखौ दिनै सामलायगासिनो दङ, बिथाङा नायगासिनो दङ। जों मिथिगौ सासे बेबायदि केस थानाय बा CM भिजिलेन्स कमिटिजों एरेस्ट जानाय अलरेडि बा एरेस्ट जानाय बा इनभेस्टिगेसन थानाय सासे बिसिया मालाबाबो बेवहाय जिरायनो थाखाय राइट्स थाया बा जैगता थाया। बिहा दिनै केपाबिलिटि गैया दिनैहाय बिसि जानायनि। दिनै बिथाङा माने गोबां एलिगेसन दङ बा बिथांनि नामै बिराद गोबां माने माखासे केसफोर दङ, जायनि थाखाय बिथाङा बेफोरखौ एरायनानै दिनै हाइकर्टआव बेल लानानै दिनै बिथाङा बिसि माने मा होनो बेल लानानै दिनै माने दादागिरियै बिथाङा बे बिसिनि सेराव जिरायगासिनो दङ। बेखौ अलरेडि माखासे समाव लिभ हरबायमोन। लिभ हरनायनि उनावहाय बिथाङा एगेन्स्टयै बिथाङा 31 आगष्टआव बिथाङा बिसिनि जे 4th चेयाराव बेखौ जिरायफिननानै बिथाङा दिनै थागासिनो दं। ओंखायनो जोङो दिनै गभर्नरनि सिगाङाव बुंदों जोङो आरो मानगोनां गभर्नरखौ जों रिकुवेस्ट खालामदों जेरैखि जाया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे बिसि लादु सिंहखौ बोखारनानै गोदान जोंनो बिसि नांगौ, पार्मानेन्ट बिसि नांगौ, मोजां बिसि नांगौ। मानो होनबा बिथाङा दिनै गोबां माखासे बेबायदि एलिगेसन बा केस थानाय दिनै सासे हिन्जावसाखौ इनायै दिनै बिथाङा माने इलिगेलै दिनै बिथाङा माने PhD होनानै दिनै गावनि क्वार्टाराव दोनगासिनो दङ। बिना एडभार्टाइसै दिनै बिथाङा माने माखासे अफिसारफोरखौ, माखासे एडमिनिस्ट्रेटिभनि स्टाफनि माखासे माबाफोरखौ दिनै बिथाङा एपइन्टमेन्ट होनानै दोनदों गावनि मानसिफोरखौ, दिनै गावनि जाथिनि कमिउनिटिनि मानसिफोरखौ। दा बेबायदि माखासे कन्ट्राक्टरफोरजों लोगो नांनानै खामानि मावनाय, दा बेबायदि थासारिखौ जों नुनो मोनबाय थादों। दा बेनि थाखायनो बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव दिनैहाय माने राइट टाइमाव रिजाल्ट होआ। गोबां फरायसाफ्रा दिनैहाय माने मास्टार डिग्री फरायनांगौनि थाखाय गुबुन इउनिभार्सिटिफ्राव दिनैहाय मोनदोंमोन, नाथाय रिजाल्टआ लेट होनायनि थाखाय बिथांमोनहा डिप्राइभ जानो गोनां जादों। लोगोसे नांगौ समाव बिथांमोना राइट टाइमाव दिनै बिथांमोनहा माने एग्जाम फाथिया। दा बेफोरबायदि माखासे गोबां थासारि दं। दा ओंखायनो बिनि लादुसिं थाबाय थायोबा जोङो मालाबाबोहाय माने जोंनि फरायसाफ्रा नांगौ बादियै बा राइट टाइमावहाय गासिबो खामानिखौ मावनो हानाय नङा। दा बेनि थाखायनो बे इउनिभार्सिटिखौ जेरैखि जाया बासायनाया जोंनि बयनिबो बिबान। दा बेनि थाखायनो जोंनि गासै फरायसाफोरखौ जोङो मालाबाबो बरबाद खालामनो हाया। दा बेनि थाखायनो जेरैखि जाया बे बिसिखौ बोखारनानै जोंनो गोदान बिसि नांगौ। दा बेखौनो जों बुंदों। हिन्दीयाव मोनसे शायरि दङ, दिल्ली का लाडु जो खाया अभी पछताया, जो भी नहीं खाया अभी पछताया। मानो होनबा लादु सिंहनि सिङाव जायफोर दिनै खामानि मावगोन, लादु सिंहनि दैदेननायाव जायफोर दिनै एफिलिएटेड कलेजफोरनि फरायसा जागोन, बिथांमोना दिनै पछतायगोन। दा बेबो मोनसे। ओंखायनो बेनि थाखायनो जोंहा बाहाय मोनसे इउनिभार्सिटि दङ। बे इउनिभार्सिटियाव फरायाबा बहा फरायहैनो जोंनि फरायसाफोरा? दा ओंखायनो दिनै बे फरायसालिनि बा इउनिभार्सिटिनि एफिलिएटेड कलेजफोराव फरायनायनि जे राइट्स, जे जोङो ट्राइबेल हारि हिसाबै जोंनि इक'नमिकेलि स्टेटासा जोंनिया गोजौ नङा हिसाबै जायगानि कलेजफोराव जोंहा फरायनो थाखाय राइट्स मोननांगौ। नाथाय बे कलेजफोरनि स्टेटासा दिनैनि थारिखआवहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एफिलिएटेड कलेजनि सिङाव थानानै दिनै इउनिभार्सिटिनि सिङाव थानानै दिनै नांगौ रोखोमनि राइट टाइमाव जेबो खामानिया दिनै जाया। बेनि थाखायनो दिनैहाय गोबां फरायसाफ्रा दिनै भुगिनो गोनां जादों। दा बेनि थाखायनो बे बिसिखौ जेरैखि जाया एनि हाउ बोखारनांगौ। बेखौनो जोङो गभर्नर साहाबनाव जोङो रिकुवेस्ट खालामदों आरो आसामनि चिफ मिनिस्टारनाव जोङो रिकुवेस्ट खालामदों। थांनाय गोलाव समनिफ्राय जोङो बिसिनि एगेन्स्टै बा रेजिस्टारनि एगेन्स्टै जोङो सोमावसारदों। सिगां समाव रेजिस्टारा पार्मानेन्ट गैयामोन, बिनि थाखाय जोङो रेजिस्टार सोमावसारनानै गोदान रेजिस्टार मोनबाय। आरो दिनैनि थारिखआवहाय बिसिया दिनै जे कारापसन खालामनाय सासे बिसि, बेनि एगेन्स्टै जों सोमावसारनानै दिनै जोङो गोबाव सम जाफैबाय। नाथाय दिनैसिमबो गभर्नर बा चेन्सेलर आरो चिफ मिनिस्टारा दिनैबो एक्सन लायाखै। दा उननि समाव जोङो गासै फरायसाफोरखौ लानानै जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङावहाय
10निफ्राय 15,000सो जोङो फरायसाफोरखौ लानानै जोङो मोनसे गेदारिं बे हाबाफारिखौ जों लागोन इउनिभार्सिटि गेराव हाबाफारिखौ जों लागोन दा ओंखायनो दा बेनि सिगांनो मानगोनां आसामनि गभर्नर साहाबा जेरैखि जाया बोखारनांगौ नैबे माने जोंनि हाबाफारि जानायनि सिगांनो बिथांखौ बोखारनांगौ आरो बोखाराबा जों उननि पर्यायावहाय जोङो बिराद मोनसे गिदिर हाबाफारि लानाय जागोन